गेलेनाय बिथिङाव आथिखालनि सोलिफु सरकारखौ जोबोरैनो गोसो होनायखौ नुनो मोनगासिनो। प्रमद बर'नि दैदेननायाव इउपिपिएलनि सरकार फैजेननायनिफ्रायनो दिनैसिम बिटिआरआव गोबां गेदेर गेदेर हादरारि आरो मुलुगनाङारि गेलेनायाबो जानानै थांखांबाय। बेबायदिनो गेलेनाय बिथिङाव गोख्रों खालामनाय थांखिजों मिरु इउपिपिएलनि गोख्रों दैदेनगिरि फ्रान्सिस टप' लोगोसे समाज सिबियारि चन्दन बसुमतारिया बाख्नायथाव हाबा मावदों। नोंगौ गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय जमदुवार ब्लक बालागाव बिसिडिसिआव दिनै लाइमोनफोरनि खेला गेलेनाय बिथिंखौ नोजोर लाखिनानै गोख्रों आरो गोजौ थाखोआव दैथायहरनो थाखाय फुटबल लानानै होदों। मख'जाथावदि बे हाबाफारियावनो फुटबल लानानै होखांनायनि उनाव बिथां चन्दन बसुमतारिया मा फोरमायखो फै जों आबुङै मिन्थिनानै लानि। दिनैनि मेन उद्देश्यआ बेनो दिनै बेयाव बेलासि समाव दिनै बे बालागाव जोंनि प्राइमारि आरो भिसिडिसि ओनसोलाव फैनानै जोंनि जे प्रग्राम लाफैदों बे प्रग्रामनि उद्देश्यआ जाहैबाय मेन उद्देश्यआ बेनो आजिखालि जोंनि जे देरफुनाय सेंग्राफोर माने बिसोरो गोबां माने जायगा जायगा लोगो लालायनानै एबा बेफोरबादिनो एबा फेग्रा बुस्थुफोरजों गेलेनानै दं। जेमन जौ लोंनाय ड्राग्स लानाय बेफोरजों गोबां माने समस्या माने जागासिनो दं आरो दा बेफोरनिफ्राय जाहाथे गेलेयालासिनो बे नैबे बल गेलेनायफोरजों जाहाथे एंगेज थायो होननानै दा नैबे बुस्थुफोरखौ जों होनाय जादों जोंनिफ्राय जाहाथे बिसोरो सेंग्राफोरा जाहाथे मोजां बलफोरखौ गेलेनायजों लोगोसे बेफोरबादिनो मोजां माने स्टेट लेभेलफ्राव एबा सेन्ट्रेल लेभेलफ्राव जाहाथे गेलेहैनो हायो एबा दिनै जोंनि नुनो मोनो गोबांनो जों निउसाव आरो पेपाराव दिनै गोबां सेंग्राफोरा माने ड्राग्स सोबनायनि थाखाय एबा जौ लोंनायनि थाखाय गोबां गाज्रि खामानिफ्राव आगान होनायफोरजों दिनै एरेस्ट खालामजायो पुलिस प्रसासनजों जेलाव सोजायो आरो बेजों लोगोसे दिनै बिमा बिफानि जे हास्थायनाय फिसाफोरनि सायाव मोनसे भरसा खालामनाय हास्थायनाय बे बिमाफोरनि गोसोफोरखौ दुखु होनाय जायो फिसाफ्रा एबा बिमाफ्रा गोबां दुखुआव सैनांगौ जायो। दा बेफोरनिफ्राय जाहाथे रैखा जायो बारग'यो होननानै दिनै बे गोलैथार माने अनसुंथाइफोरखौ दिनै क्लाब जों रानगासिनो दं। दिनैहाय जों मोनथाम रानबाय आरो थांनाय दाखालिहाय माखासे रानबाय माने टटेल 7था जाबाय नामा टटेल 8था जाबाय दिनैजों। दा बेबादिनो आं खावलायनाय थाबाय बिथांमोनखौबो दिनै जार्सि बलखौ लाखिनायजों लोगोसे सेंग्राफ्रा जाहाथे मोजां गेलेनानै जाहाथे मोजां प्लेयार जानो हायो एबा स्टेट लेभेलफ्राव जाहाथे गेलेहैनो हायो। गाव गावनि बिमाफोरा जेरै आसा खालामनानै गथ'फोरखौ खांदोंमोन आदोर खालामनानै जानाय गैयाब्लाबो सोरनावबा हाजिरा बनजिरा मावनानै जेरै जाहोदों फिसाफोरखौ फेदेरदों मोनसे आसा खालामनानै दिनै बे आसाखौहाय जाहाथे गाव गावनि बिमा बिफानि आसाफोरखौ जाहाथे बे सेंग्राफ्रा जाहाथे पुरन खालामनानै होनो हायो बिमा बिफाखौ खुसि खालामनो हायो। बिनि थाखाय आं खावलायनाय थाबाय बिथांमोनखौ जाहाथे बिथांमोना बे बल जार्सिखौ लानानै जाहाथे मोजां साफा प्लेयार जागोन होननानै आंहा मिजिंथि थाबाय खावलायनाय थाबाय। आरो जोंनि बे जुमदार ओनसोलाव जाहाथे मोजां प्लेयारफोर जाहाथे ओंखारनानै दिन्थिनो हायो आरो जोंनि अल बिटिसि एबा अल बिटिसियावहाय जाहाथे नाम लाखिनो हायो बेनो आरो माने बुस्थु आंनि खावलायनाया जाहाथे बिथांमोनखौ मोजाङै गेलेनानै एबा मोजां न'खर दानो हागोन होननानै गाव गावनि लाइफखौ दानो हागोन होननानै आसा भरसा खालामनानै आं बिथांमोनखौ खावलायनाय थाबाय। आरो दिनै आंजों लोगोसे जे बिथाङाबो बुंलांखाबाय जोंना दाङर फ्रान्सिस टप' बिथां बिथाङा दिनै जोंनिनो इउपिपिएलनि जे पार्टिनि जोंनिनो इउथ अर्गानाइजेसन सेक्रेटारि सेन्ट्रेल बिथाङा बुंलांखाबाय। आरो लोगोसे दिनै बेयाव सफैनो हानाय साफ्रोमखौबो आङो जोबोरै मोजां मोनदों दिनै बे प्रग्रामाव बाहागो लाफैनो थाखाय। जोंनि खाथि खालानि जे बालागाव ओनसोलनि जे माखासे दैदेनगिरिफोर बिथांमोनाबो बाहागो लाफैबाय बिथांमोनखौ आङो हामबाय होनदों दिनै बे प्रग्रामाव लाफैनो थाखाय लोगो लाफैनो थाखाय। आरो बेनो जोबथा आंनि खावलायहरनाय बिथांमोना जायहा दिनै जे क्लाबाव जार्सिखौ मोनबाय बलखौ मोनबाय बिथांमोना मोजाङै गेलेगोन आरो मोजां गेलेलांनायजों लोगोसे साफा मोनसे गाव गावनि लाइफखौ दानानै लानो हागोन होननानै आंहा मोनसे मिजिंथि आसा खालामनानै आङो बिथांमोनखौ खावलायनाय थाबाय। आंनि खावलायनाया बेनो। नमस्कार আজি আমি এই বালাগাঁৱৰ ভিচিডিচি উপস্থিত হৈ কিনে খুব ভাল লাগিছে কিয়নো আমাৰ বন্ধু চন্দন বসুমতাৰী নিজৰ ফালৰ পৰা আমাৰ ল'ৰা ছোৱালীক ফুটবলৰ জাৰ্চি আৰু ফুটবল বিতৰণ কৰিব আহিছোঁ। আমি আজি 3খন ক্লাবত আমি চুৰিপাৰা ক্লাব, হুলটু গাঁও আৰু
আলীনগৰ ক্লাবক আমি জাৰ্চি আৰু ফুটবল বিতৰণ কৰিছোঁ মোৰ অতীত বন্ধু চন্দন বসুমতাৰীৰ নিজৰ ফালৰ পৰা তেখেতক মানে এই তিনিখন ক্লাবক জাৰ্চি আৰু ফুটবল মানে আগবঢ়াইছে কিয়নো আজিৰ যুগত আমি জানো যে ল'ৰা ছোৱালীয়ে বেছিভাগ মোবাইলৰ প্ৰতি আকৰ্ষণ হৈ আছে ভিডিঅ' গেমৰ ওপৰত আৰু ড্ৰাগছৰ ফালে ঢাল খাই আছে বা মদ ভাঙৰ ওপৰত ঢাল খাই আছে সেই তিনিখন বেয়া বস্তুৰ পৰা বচাবৰ কাৰণে আমাৰ UPPL দলৰ ফালৰ পৰা আমাৰ ডিচিশ্যন লোৱা হৈছে কি ল'ৰা ছোৱালীক আমি কেনেকৈ আগবঢ়াব লাগে ঠিক এনেকুৱা কথা লৈ মই এদিন চন্দনক এপ্ৰ'চ কৰিছিলোঁ যে আমাৰ উত্তৰ ছাইডৰ স্পেচিয়েলি গছাঙৰ উত্তৰ ছাইডত বহুতকেইটা ক্লাব আছে য'ত ল'ৰা ছোৱালীকেইটা খুব ভাল মানে খেলুৱৈ হৈ আছে উঠি আহি আছে ল'ৰা ছোৱালী ফুটবলত তো সিহঁতক আমি কেনেকৈ সহায় কৰিব পাৰিম তেখেতক ক'লোঁ যে জাৰ্চি আৰু ফুটবল দিয়া যায় নেকি তেখেতে অতি সোনকালে আগ্ৰহী হৈছে মোৰ লগত আৰু আমি ইতিমধ্যে আমি 5খন ক্লাবক অলৰেডি দিছোঁ জাৰ্চি আৰু ফুটবল আজি আকৌ 3খন কি বুলি কয় ক্লাবক আমি দিবৰ কাৰণে সক্ষম হৈছোঁ মই তেখেতক বহুত বহুত ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ তেখেতে এজনে ছ'চিয়েল এক্টিভিষ্ট ছ'চিয়েল ৱৰ্কাৰ আমাৰ এই অঞ্চলত আৰু প্ৰমোদ বড়োৰ উদ্দেশ্য আছে যে আমাৰ BTR অঞ্চলটো ড্ৰাগছ মুক্ত হ'ব লাগে আৰু এজন ভাল মানে ঠাই বনাব লাগে আমাৰ উত্তৰ অঞ্চল স্পেচিয়েলি এটা সময়ত খুব মানে বেয়া টাইম আছিল আমি চবেই জানো এইটো ক'ব নিবিচাৰোঁ কিন্তু আজি আমি চাব পাৰিছোঁ BTR চৰকাৰ হোৱাৰ লগে লগে শান্তি ঘূৰি আহিছে ইয়াত বিকাশ হৈ আছে আৰু আমি মানৱ সম্পদ গঢ়ি তুলিব লাগে আৰু মানৱ সম্পদ গঢ়ি তুলিব গ'লে আমাৰ উঠি অহা নতুন প্ৰজন্মক আমি সহায় সহযোগিতা কৰিব লাগে তো আমি বেছি একো দিব নোৱাৰোঁ কিন্তু ফুটবলৰ খুব আগ্ৰহ আছে ইয়াত ল'ৰা ছোৱালী সেইকাৰণে আমি আজি ফুটবল জাৰ্চি আৰু ফুটবল বিতৰণ কৰিব আহিছোঁ আৰু খুব ভাল লাগিছে ল'ৰা ছোৱালী খুব ভাল পাইছে আমি জাৰ্চি দিয়াৰ পিছত আৰু সিহঁতে খেলিবৰ কাৰণে খুব আগ্ৰহ তো মই শুভেচ্ছা জনাইছোঁ যে সিহঁতে ভালদৰে খেলি কিনে ভাল প্লেয়াৰ হওক যেন ভাল প্লেয়াৰ হ'বৰ কাৰণে প্ৰথমে থাকিব লাগিব ডিচিপ্লিন নিজৰ ডিচিপ্লিনটো খুব দৰকাৰ ৰেগুলাৰ প্ৰেক্টিছ আৰু তাৰ লগতে ক্লাবত জইন কৰিব লাগিব গাঁৱত খেলিলেতো ডাঙৰ প্লেয়াৰ হ'ব নোৱাৰে ভাল প্লেয়াৰ হ'লেও যদি গাঁৱত থাকিলে তেখেতে নীৰৱ হৈ যাব সেইকাৰণে জনে ভাল প্লেয়াৰ হয় তেখেতে সিহঁতে ক্লাবত জইন কৰিব লাগিব প্ৰথমে ডিষ্ট্ৰিক্টৰ পৰা ষ্টেট লেভেলত খেলিব লাগিব তাৰপিছত নেশ্যনেল লেভেলত ছিলেকশ্যন হ'ব খুব ভাল লাগিছে আমি গম পাওঁ আমাৰ BTR অঞ্চলত বহুত খেলুৱৈ আছে আৰু ৰিচেণ্টলি আমি আৰু এতিয়া খেল চলি আছে দুৰাণ কাপ আমাৰ BTR চৰকাৰে BTR চৰকাৰৰ আণ্ডাৰত দুৰাণ কাপটো চলি আছে কোকৰাঝাৰত আমি সকলোৱে জানো আৰু কিমান আগ্ৰহ আছে আমাৰ এই অঞ্চলৰ ফুটবলৰ প্ৰতি তুমি আশা ৰাখিছোঁ আমাৰ এই অঞ্চলৰ বহুত ল'ৰা ছোৱালী আগবাঢ়িব ফুটবলত আৰু এজন ভাল প্লেয়াৰ হ'ব বুলি আশা ৰাখিছোঁ बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय मोजां खौरां क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरियाव थानाय पंका एन्टारप्राइज बाजाज शोरूमा इन्डिपेन्डेन्स डेनि स्पेशल अफारखौ लानानै फैदों बे शोरूमाव थांनाय 1 आगस्तनिफ्राय 30 आगस्तसिम इन्डिपेन्डेन्स डेनि स्पेशल अफारजों लोगोसे एक्सचेन्ज होगासिनो दं बायग्रा सुबुंफ्रा एसेल' बिबांनि रां होग्रोनानै प्लेटिनियानि गासैबो बाजाज सिटीनि गासैबो मडेल आरो पालसार 125 नि गासैबो मडेलफोरनि बाइकखौ RC इन्सुरेन्स लाफानानै 10,999 रां बेसेनावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन नोंथांमोना सेरफांगुरि आरो सराइबिलाव थानाय पंका एन्टारप्राइज बाजाज शोरूमाव इन्डिपेन्डेन्स डे स्पेशल अफारनि खाबुजों नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन खाबुफोरा जादों 5 लिटार पेट्रल फ्री गंसे हेलमेट फ्री बाइक बायगिरिफोरनो 1,000 रां केशबेक हरफिननाय जागोन जुदि नोंथांमोना गोसो दंब्ला आबुङै मिन्थिबावनो थाखाय नैबे मबाइल नम्बर 9395303476 आरो 9101547892 आव थोंजों सोलायलांनो हागोन